खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमोद बर' बे प्रमोद बर'नि रोखा बाथ्रा जे हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव मा खामानि मावदोंमोन आरो बिथांमोना माबे खामानि मावनायनिफ्राय बे समाव जानगाराव थादोंमोन बेनि सायाव मोनसे एनालाइज होनो थाखाय फैगौ मार्च दानसिमल' नेथ'नो थाखाय खावलायदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हानजाया थांनाय 17 बोसोराव बिटिआर जौगानायनि थाखाय बिटिसि जौगानायनि थाखाय मा खामानि मावनो हाखो बिथांमोना माबे खामानि मावखो आरो मा मावनो थाबावदों आरो बेखौ लानानै बे समाव बिथां प्रमोद बर'आ रोखा फोरमायथि होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों फैगौ मार्च दाननि गेजेरावनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन जोंनि 4 बोसोराव मा जादों बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बिथांनि जे सरकार थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे आथिखालाव सोलिनाय जे सरकार बे सरकारा मा खामानि मावखो थांनाय 5 बोसोराव थामहिनबा 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दं बेनि गेजेराव बिथांमोना मा खामानि मावनो हाखो आरो बिथां हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया मा खामानि मावखो बे खामानि मावनाय आरो आथिखालनि जे खामानि मावनाय बेखौ लानानै मोनसे एनालाइज खालामनाय मोनसे बेजों सुलायनाय बा बेजों मोनसे माबे खामानि मावनो हाखो बेनि सायाव मोनसे एनालाइज खालामनाय मोनसे डकुमेन्ट्स दिहुननो थाखाय बे समाव थियारि जादों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा फैगौ मार्च दाननि गेजेरावनो मोनसे भिजन डकुमेन्ट्स दिहुनगोन आरो जायनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया मा खामानि मावनाय आरो प्रमोद बर' आथिखालाव मा खामानि मावनो हाखो बेजों मोनसे रुजुलायनाय मोनसे भिजन डकुमेन्ट्स दिहुननो थाखाय थियारि खालामदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा आरो रायजो राजाफोरा रोखा जागोन जे प्रमोद बर'आ मा खामानि मावनो हाखो आरो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मा खामानि मावनो हाखो बेजों रुजुलायनाय बा रुजुनाय 5 बोसोराव मा मावनो हाखो आरो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावखो बेखौ रोखा मिन्थिनो मोनगोन फैगौ मार्च दाननि गेजेराव आरो बे बाथ्राखौनो रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो फैगौ मार्च दाननि गेजेरावनो रोखा जागोन रायजो राजाफ्रा रोखा जागोन जे प्रमोद बर'आ मा खामानि मावखो आरो हाग्रामा महिलारिया मा खामानि मावखो बेनि सायाव रुजुलायनाय मोनसे भिजन डकुमेन्ट्स बे समाव नुनो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा रायजो राजाफोरा इसेले सम माखासे समल' नेनांगौ आरो बे नेनायनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन जे प्रमोद बर'आ मा मावखो आरो हाग्रामा महिलारिया मा मावबोनाय बेनि सायाव मोनसे रुजुनाय भिजन डकुमेन्ट्स थियारि खालामनो थाखाय बे समाव थांखि लादों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन जोंनि 4 बोसोराव मा जादों बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन जोंनि 4 बोसोराव मा जादों बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन जोंनि 4 बोसोराव मा जादों
बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो।